Hey guys, welcome back to the any vlog. नोंथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव बरायबावबाय आंनि गोदान vlog भिडिअ। दा दंफैयो बङाइगाव पार्कआव इको पार्कआव। आं दाखालिनो न'आव फैदों, साननै जाफैबाय। बङाइगावआव एसे बेरायफैदों, माखासे खामानिफोरबो दङ। बेंकआव PPF एकाउन्टआव आं फैसा सोयैया गोबावसै। PPF एकाउन्टआव फैसा सोनानै थांनांगौ। हेलो हेलो, क्या करने आया है बङाइगाव में? मूवी देखने आया था। कौन सा मूवी? सुपरमैन का। टेक्लिया स्विमिं पुला बन्द थ'नै ओरै सोलिथ'वाखै, गोबावसै स्विमिं पुला बे स्टार्ट जायैया। टेक्लिना एक्सिडेन्ट जानाया माबायदि जादों बोरै माबा नै बाहाय मोखाङा गावजोब्बाय, ओमफ्राय ओरै खखाबावबो नै, ओमफ्राय हाथायावबो नै, ओमफ्राय आथिङावबो नै, आखायावबो नै स्कुटिजों गोलैदों। मोजां सालायनो हायाखैनो, गारि सालायबा बिराद ध्यान जानांगौ, जानला मोनला सालायनो आरोना, सेफ ड्राइभ एकदमबारे ध्यान थाथारनांगौ स्कुटिफोर सालायबा। आरो ब्रेकफोराना आप्लाइ खालामलाबायना सिगांनिया। बे बन्द जानानै दं नै, एक'लेण्डआवसो बिराद भिर दा गुवाहाटियाव। फोसाबबा मोजां जासिगोन, मानि थाखायबा बन्द मिथिया। ट्रेनफ्रा सोलिफिनबाय दा, नै बाहाय उन्दैफोरनि थाखाय आरो मोजां गाखोगासिनो, गिदिंगासिनो, ओरै राउन्ड गिदिंनानै फैयो खोमा। दे अबहाय फटक लायो दे। नों नायखांबाय सुपारमेनखौ? सिगां नायाखै? दिनै फार्स्ट सिदारालाय नायबायना नायाखै सुपारमेनखौ? मेरला नायबाय। दस्राखौबा नायबाय, ओमफ्राय बे सुपारमेनखौबा नायाखै। Silhouettes of you are like a taunt. Never really know just what you want. जोंना मुभिया जोब्बाय, दा थांगासिनो न'आव। माबायदिमोन? मोजां। गोरागोनफ्रा खोनाया ना माइकआव? मोजां। हाथाया बायबाय, ओंखायनो देखायनो लाजिदों। हाथाय बायबाय बिना, गोलैनानै ओंखायनो देखायनो लाजिदों। सिद्धार्थ, मूवी कैसा था? अच्छा था। जोर से बोलो, सुनाय नहीं देता है। अच्छा था। दा थांगासिनो नै न'आव, दिनै 6टायावबो स्राङैनो दं। हेलौ लोगोफोर, जोंहा मोनफैबाय, दा दखानाव दङ। गानाथ' मोजांमोन, ओमफ्राय जोंना ओंख्रिया दिनै आलुसो। नै आलुजों सयाबिनजों जाहैनोसै गाइस। नैलै हामासै, मारै बिजि थुजाबावनांगौ? रायखसनि आसुगुराव जायो आरो। दे नोंनाव खुरख्लाबनाय नां, नोंनाव गाराय जायो ना मायो। हे गाइस, गुड मर्निं। दिनै नेक्स्ट डे, दा टाइमा जाबाय फुंनि 8टा। ओमफ्राय दिनै 12 जुलाइ, गाबोन 13, गाबोन सानडे। आं सानडेआव गाबोन फुङावनो ओंखारलांगोन गुवाहाटि। बिराद खामानि दं, गारिखौ लानानै फैनांगौ। गारिखौ आं दाख्लै अफिसावसो दं नंदोंमोन, नाथाय अफिसाव गैया, बेखायनो नुबोआसै, नोंथांमोननोबो देखायाखिसै। गारिया जाहैबाय हजोंनो दङ, खालि जानानै साइडआव लाबोनो मोनाखै, रावबो ड्राइभार खालि गैयैखाय गारिखौ लाबोआखै। दा आं थांनानै गारिखौ लानानै फैगोन गाबोन फुङावनो। ओमफ्राय गाबोनथ' बानायजोबनो हानाय नङा, बिराद बानायनांगौ दं गारिया, खामानि मावनांगौ, साफ साफाय खालामनांगौ, मा मोजां मा गाज्रि बेखौ नायनांगौ। बेखायनो गाबोन फुङाव ओंखारलांसै। गाबोनथ' हानाय नङा, हाजोबनाय नङा, बेखौ इम्पसिबोलखा। स' समबाराव सानसे बानायसै। समबाराव सानसे बानायनानै जुदि जायोबा, कमप्लिट जाजोबोबा समबारसिमाव, मंगलबारनिफ्राय खामानि स्टार्ट जाबाय। स' जिरायनानैबो थाबाय थानो हाया, बोरमाखौल' आसा खालामनानै। गारि खारबासो फैसा मोनो नालाय, गारि खाराबाथ' नोंना बे पेमेन्टल' जायो। दा गाबोन थांगोननि थाखाय रेडि खालामजोबदों नै, माखासे दाख्लै लांनाय जि जोमफोरखौ दोनबाय। ओमफ्राय दानि बेवहाय माखौ लांगोन माखौ मागोन सेलेक्ट खालामगासिनो। थ' गस्ला जि जोम मोजांखौबोथ' लांजाया, माने ड्राइभार लाइनाव मिथिगौ माबायदि लेथ्रा जायो मायो, बेखायनो एसे मिडियाम बे बोरायखौनो लाबाय, होमबाबो चेन्ज खालामनानै लाबाय। आरो गासिबोथ' लांजोबनो हाया। बाजारावबो थांनांगौ, एसे मैगं बायदिसिना लायनो। दिनै साटारडे ना, जोंनि सान्तिपुर एरियायाव बाजार आरोना, हाट बाजार नाङो, बिराद गिदिरबो जायो। थ' थांनानै मैगं बायदिसिना लानानै फैनोसै। ओमफ्राय दा नेक्स्ट मा प्लान जायो नायनोसै, बेलासियाव मा मावनांगौ गासिबो दिनै मावखाजोबनोसै। गाबोनथ' फुङावनो सोरांबानो ओंखारलांगोन नालाय। गाइस, बेनो जाबाय सान्तिपुर बाजारनि मैगं दखान, मैगं फानग्रा।
आरो बै साइडआव मेलाबो जादों दे बैथिं आं थाङाखै खेबसेबो थांनाय जायाखै मेलायाव हाबहैनाय जायाखै नायनोसै माबाफोर जायो खोमा दा बेलासिसिमाव प्लानिं नैबे जाबाय भुटान आलु बे गोदै जायोना इण्डियानिया दा गोरलैबासो मोजां इण्डियानि आलुआ दा भुटान आलुखौ जानो मोजां 40 थाखा केजि 180 फारला भुटाननि मुलानो बे बेसेबां ने 40 थाखा केजि भुटाननि मुला निज्लागुरियाबो नै मोजां जासिगोन लामा एकदम कमप्लिट जाबाथाय बानायगासिनो सफैबायानो निज्लागुरिसिम बे जाबाय निज्लागुरिनि फिसा दखान ओरै मावबोगासिनो दा खामानिनि क्लियार जाबोजोब्बाय खोलानिफ्राय सुमफ्राम हाननि र' बैनो थाइसे थाइनै थाइथाम गोजौ गोजौ गोजा नैबाव गाहायावनो थाइदों नै बिराद थाइखायो सुमफ्रामालायना ओमफ्राय मोनसे समाव गेसाव जाजोबो थाइनै मोनबाय बिराद गिदिर गिदिर गेसाव गैयानदां दाथ' गेसाव जाथ'वाखैनोदां माबायदि Rilurus dah. Ontai gosan mana? Nei मैगंआ बेखौनो 100 थाखा गाहामनि बायनांगौ बेजों समानखौनो गुवाहाटियाव खुमब्राफोरा आं नै बेखौसो खेबसे जानो लुबैदोंमोन मा होनोमोनलाय बेखौ मैथा सिख्ला माथो बानलुआ बिराद थाइदोंमोन गैला न'आव मानसि थायाबाथाय माबायदि दुफबजोबो हाग्रा खामानि मावग्रा गैया ना न'आव रावबो बाहेरायाव खारजोबो गासिबो आरो हजोंनाबा माबायदि हजोंना एवबाय साहाना मुलि सारबाय माथो मुलि सारहोआ होनना नै बेयावबो जोगोनारा माबा होनांगौथ' बेखौ मोजां जागोन ना जिगाबफोर होबा नैबे सेवबायसोनदां नै माथो गोमोना सेवाखै लेबुआ बारा थायाखै नामा देग्लाय माथो देबजोबलायोमोन बिफाङानो बारा गैयाथ' देग्लाय लांनांगौ थाइब्रै थाइबासो नोगोद दाम लेबुआबो हरै हेलो गाइस गुड मर्निं दिनै सानडे नेक्स्ट डे सानथाम सानब्रै जाबाय दिनैजों दिनै ओंखारबाय थांनो गुवाहाटि दा टाइमा जाबाय फुंनि 6टा ओंखारनोसै ओमफ्राय रेडि जाजोब्बाय नै बेगफोरा मोननै लांसै मोननैयाव फिटिं खालामजोब्बाय बाय बाय हरदा हरदा गोलैनानै लाजोब्बाय ना देखायला थांसै दा दागोलैसै दे एबार गोलैबावबा हाथाया फुरा सिगांना बायजोबजाबाय Silhouettes of you are like a taunt. Never really know just what you want. With you I don't ever feel calm. I can feel the sweat inside my palms. Play with me like cats and a string. You don't understand the pain it brings. You don't ever wanna give me wings. You don't ever wanna set me free. You know I'm addicted to you, and it's twisted you've been gifted with the evil voodoo. Got me coming back for more, even when I've been screwed. Dolls full of pins, pierce my heart straight through. I got issues in my head, I like you in my bed, but you keep me on red. Oh, everything is like a test, I better not